खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दा समाव फाइनाल आपडेट होनो नागिरदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिसायख'थिनि रिजाल्टनि सायाव भट सानख'नाय हाबाया मैया हर गेजेराव जोबफुंदोंमोन आरो जोबफुंनाय बादियै रिजाल्टआबो ओंखारलांबायमोन बे लेखायै बिपिएफ दोलोआनो सरकार दानायनि लामायाव फैबाय सरकार दानो थांगासिनो दङ बिजेपि इउपिपिएल मोननै दोलोआ मोननै हांखो मोननै बिभाग माने अनजिमा दखल खालामनो हायाखै बिपिएफ दोलोआ 29टा मासियाव देरहाबाय होननानै इलेक्सन कमिसना फोसावबाय बेराफारसे बिजेपिआ मोनबा आरो इउपिपिएलआ मोनस्नि गासै मोन 12ल' मासि आवथायनो हाबाय बड'लेण्डखौ थांनाय बोसोरबायाव बेंनाय खुंगिरिया प्रमद बर'नि दैदेननायाव खुंनाय इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा मोन 12ल' मासि आवथायनानै उन जानानै थानांबाय आरो बिपिएफ दोलोआ गोबांथार सहायनायनि गेजेरजों बोसोरबा सहायनायनि गेजेरजों दिनैनि समावहाय मोनसे हेट्रिक रिजाल्ट लाबोदों 28टा मासि आवथायदों बेखिनियावनो बुंनांगौ दङ जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एक्जिट पल बादियै बिपिएफ दोलोआ मोन 28 मासि आवथायनायनि बाथ्रा आरो बे मोन 28 मासिखौ नंमारगौयैनो बिपिएफ दोलोआ आवथायबाय बेराफारसे कंग्रेसनो मोनसे आरो एपिबिनि मोनसे देरहागोन होननानै बुंनाय जादोंमोन नाथाय बिथांमोना बे बिबांखौ एबा सिट मासि आवग्रिनो हायाखिसै मोननैबो 0-0 दा बेराफारसे बिजेपि दोलो आरो इउपिपिएल दोलोआ गासै मोननै दोलोजों 12टा मासि आवथायदों बिजेपिआ मोनबायाव आरो इउपिपिएलआ मोनस्नियाव बेवहायनो मुंख'नो गोनांदि मैया बेलासि बुब्लियावनो फोसावजाखानाय श्रीरामपुर बियाब 3 नं श्रीरामपुर नन एसटि रिजार्भ बेयो जाहैबाय बिपिएफनि दखलावमोन नाथाय हर गेजेराव भट सानख'नाय खामानिखौ मावफैनायनि गेजेरजों बेवहाय बिपिएफनि देरहाखानाय मखलिस आहमेदखौ फेजेननानै बेवहाय इउपिपिएलनि उइलसन हासदाखौ देरहानायनि फोसावनाय जाबाय बिसायख'थि आय'गा बेराफारसे मुदैबारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मुदैबारिनि बियाबाव बिपिएफनि जगदीश सरकारा देरहानानै दङमोन नाथाय जगदीश सरकारखौबो उनाव भट सानफिननायनि गेजेरजों जेननाय फोसावो आरो बिजेपिनि दिगन्त बरुवाखौ देरहानायनि बाथ्रा फोसावो बिसायख'थि आय'गा बे बिथिंखौ लानानै दा समावहाय दुंहाव थासारि सोमजिदों गसाइगावनि लोब लोब रायजो राजाफ्रा मोनाबिलियावनो माने भट सानख'नाय हाबाफारियाव माने थुबुर जानानै दंमोन आरो मोनसे समावहाय बे थुबुरखौ फोजोबदोंमोन जे खोथा होदोंमोन खुंथायनिफ्राय जे बे भट सानफिननाय खामानिखौ मावफिननाय जाथ'लिया आरो उनाव साननायनि खामानिखौ मावनाय जागोन बे हिसाबै दोनथ'दोंमोन सिल खालामबाय होननानै बुंनाय जादोंमोन 4 गाहाम बाक्सु बेराफारसे फकिराम बिगाबावबो बिजेपिआ जेननायनि रिजाल्ट मोनखादोंमोनब्लाबो नाथाय बड'लेण्डनि इएम अरुप दे बिथाङा मानियाखैमोन जे रिकाउन्टिं खालामनांगौ होननानै दाबिनायाव हर गेजेरसिम फकिरानि भट साननाय हाबाया जायो अखानायसि बुब्लियावसो बिनि रिजाल्टआ सफैयो आरो अरुप देआ नंमारगौ जेननानै बिनि जायगायाव बिपिएफनि बिजाथि देरहायो आजामुल हक बिपिएफनि बिजाथि आजामुल हकआ अरुप देखौ फेजेननानै फकिराम नन एसटि बियाबाव देरहानानै फैबाय दा बेखौ नोजोर होनानैहाय दा समावहाय दाजाब दानख' सोलिबाय थादों बेराफारसे गोबांसायानो बानबुंथि खालामदों जे जदिवबा 28आव थाबथानानै थाफैबाय बिपिएफनि देरहानाया आरो बांसिन जाबावगौमोन देरहानाया जेरैहाय
14 नम्बर चिरां 14 नम्बर चिराङाव हाग्रामा महिलारिया कन्टेस्ट खालामदोंमोन BPFनि आफादगिरि आरो दा हेट्रिक पाबै देरहानाय दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा 14 चिराङाव कन्टेस्ट खालामदोंमोन आरो रिजाल्टआव खाम्फा बरगयारि आगुनि डेपुटि चिफ बड'लेण्डनि बिनि आखायाव UPPLनि आखायाव जेनदोङो मात्र 300नि एसेल' बारा भटआव बे हिसाबै बेहायबो देरहानायनि सुलुङानो दंमोन एबा देरहाथारगौमोन ओरै जादोंमोन दा बेफोरखौ नायोब्ला गोबां बियाबावनो माने जाय बियाबफोरावहाय BPFआ देरहाबोआखै बैफोरावबो BPFआ एसेल' बिबांनि भटनि हाराव बा भट गोमानानै जेनबोदोङो दा बेखौ नोजोर होनानै गोबांसो बानबुंथि नागिरो जे आरो BPFआ देरहाबावनायनि लामायाव दंमोन बेराफारसे गोबांसाया बानबुंथि होदों जे जदिउबा जेनदों BPFआ अब्लाबो बबेबा बियाबावहाय दा बुंनो थाङोब्ला 14 चिराङाव जेनदों खाम्फा बरगयारिया UPPLनि बिजाथि नाथाय खाम्फा बरगयारिया गुबैयै BPFनिनो सासे गेदेमा दैदेनगिरि मानो होनना बुङोब्ला बियो थांनाय 17 बोसोर बिथाङा रुलिंआव दंमोन BPF सरकारजों आरो दाखालि बावैसो 5थि बिसायख'थि जालांनाय समनि एसे आगोलावसो बिथाङा UPPLआव हाबनानै UPPL दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेदों बेराफारसे मानास सेरफांनिफ्राय देरहानाय 18 नं मानास सेरफांनिफ्राय देरहानाय धनन्जय बसुमतारियाबो थांनाय खेबनि बिसायख'थियाव BPF जानानै देरहादोंमोन आरो उन समाव बिथाङा UPPLनि दोलोआव हाबो आरो EM जायो बेराफारसे दरङाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारि बिथाङाबो BPFनिनो सासे मैखोम मावथिमोन आरो बिथाङा BPFनि जानानैनो थांनाय बारावबो देरहादोंमोन आरो मोनसे समाव BPFनि बिथाङा EMबोमोन नाथाय समनि थिननाय होननानै बिथाङा बुंनो नागिरो जे बिथाङा थांनाय बारावहाय BPFखौ नागारनानै BJP जइन जादोंमोन आरो बिनि उनावहाय दा समसिम बिथाङा BJPनि जानानै दङ अदेबानि बिथाङा बुंनो थाङोब्ला BPFनिनो आगु समनि दैदेनगिरि आरो BPFनिनो सोद्रोमा दा बेखौ नोजोर होनानै गोबां बुंनो नागिरो जे बे खेबनि बिसायख'थिनि रिजाल्टआ खोब इन्टारेस्टिं आरो बेराफारसे UPPLआ मानो जेनखो UPPLआ बा UPPL BJP जथाय सरकार मानो जेनखो बेनि गुबै जाहोनखौ बुंनो नागिरो जे बिथांमोननि जाख्ल'नाय बिथांमोननि सुपारस्टिसन बिथांमोननि थगायनाय फान्दायनाय आरो माने गोदै रावजों फुस्लायनाय बेफोरो बड'लेण्डखौ नोरजिया खालामबाय 2020 मायथाइनि बड'लेण्डनि बिसायख'थिनि जाफुनाय समाव कर'ना भाइरासनि दोहौ फैदोंमोन आरो बिनि थाखाय बड'लेण्ड बिसायख'थिया फावसायदोंमोन बै जाहोनाव बड'लेण्डनि हालसाला जोबोद गाज्रिमोन मानो होनना बुङोब्ला कर'ना भाइरासनि दोहौआ ओरैबायदि सारा मुलुगखौनो सिगिग्लुंदोंमोन आरो गोबां सुबुंनि जिउ खहा खालामदोंमोन बेबायदि समावनो BTCनि बिसायख'थि जानायनि थाखाय प्रिपारेसन जादोंमोन बिसायख'थि जाथारनोसैनि सानथाम आगोलाव कर'ना भाइरासनि थाखाय भारत बन्द फोसावो आरो बे SOP फोसावनायनि गेजेरजों बड'लेण्डनि बिसायख'थिखौबो सासपेन्ड खालामनाय जादोंमोन आरो फुरा 8 दाननि उनावसो बिसायख'थि खुंनाय जादोंमन बड'लेण्डआव आरो बेवहायबो BPF दोलोआ देरहादोंमोन मोन 17था मासियाव आरो UPPLआ देरहादोंमोन मोन 12 BJPआ देरहादोंमोन मोन 9 आरो GSPनिफ्राय मोनसे दा बांसिनथार मोननाय जादोंमोन MCLA BPFआ नाथाय बेखौ सोलो बोलो कौशल बाहायनानै गभर्नरा जाय बांसिन MCLA देरहादों बा जाय बांसिन मासि आवथायनो हानाय बे दोलोखौ हांख्रायनांगौ गभर्नमेन्ट दानो थाखाय आरो मोनसे सुजुग होनांगौ जे फ्ल'र टेस्टनि थाखाय जे नोंथांमोननो जोङो फार्स्ट स्कप खालामबाय नोंथांमोना गभर्नमेन्ट दानायनि थाखाय आवगायबोदो आरो नोंथांमोना बेखौ 6 मासनि गेजेराव फ्ल'र टेस्ट खालामनानै नोंथांमोननि पावारखौ देखायनांगौ बा केपासिटिखौ देखायनांगौ बिदि जायोमोन नाथाय बेखौ खालामालासिनो बै समनि आसाम सरकार आरो गभर्नरा
बे खामानिखौ मावालासिनो जाय बाङाइसिन मोननाय दोलो बिसोरखौसो हांख्रायना लाङो आरो हांख्रायना लांनानै BPFखौ सरकार दानायनि मोनथायनिफ्राय जानखार खालामनाय जादोंमोन। दा बैबायदि दुखुगोनां हालोद जादोंमोन बड'लेण्डआव आरो बेबायदि हालोदनि गेजेराव फैयै फैयै दिनैहाय मोनसे मुक्ति मोनफिननो गोनां जादों आरो बेवहाय बयबो आसा खालामदोंमोन जेनेबा जे बड'लेण्डनि थाखाय थैजों दावहा होनाय बर'नि हाथियार हमनाय दोलो NDFB लोगोसेनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफाद बा BKWSCनि बै समनि ABPO बिथांमोना ज' जालायलायनानै मोनसे सुक्ति खालामदों BTR एकर्ड 27 जानुवारि खालि बे सुक्तिखौ खालामनानै फैनानै मोजां मोनसे परिबेस लाबोगोन बोरै रायजो राजा सानदोंमोन आरो बिनि थाखायनो माने नेनानै दंमोन जे बिथांमोना मोजां मावनो हागौ। नाथाय नुनो मोनबाय जे BTR एकर्डआवबो बिथांमोना माने बड'लेण्डनि जिनिखि अबस्था बेखौ गाज्रि खालामनायनि लिपिबद्ध जानानै दङ। गामि एक्सटेनसननि बाथ्रा लिरनाय दङ, नाथाय गामि दानख'नायनिबो बाथ्रा दङ। दा बेफोर दिगा जोबोरैनो दुखु होदोंमोन रायजो राजाखौ। बेराफारसे फारि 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 बड'लेण्डनि पावारखौ आसाम सरकारनो हरफिननाय जादोंमोन। दिनैसिमाव बे थांनाय बोसोरबानिफ्राय दिनैसिमाव गोबांथार डिपार्टमेन्टआ बड'लेण्डआव फैखानाय गोहो फैखानाय बा स्वतन्त्र भाबै अट'नमि भाबै खामानि मावनो हानाय डिपार्टमेन्टफ्रा खामानि मावनो हाया। बेखौ रुल खालामहरनाय जायो दानिया आसामनिफ्राय दिसपुरनिफ्राय सामलायहरनाय जाबाय। साधारन फिसा खामानि 10 थाखानि खामानिबाबो NOC लानांगौ जायो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय। दा बे रोखोम अबस्था जादों जायनि थाखाय माने जोबोद खुद्रिखांनाय थासारि। दिनैनि समावहाय BPF दोलोआ पावाराव फैनाय खारना बेबो आरो दोलै नोगोरै दिनै भट होनो ओंखारबोदों बड'लेण्डनि रायजो राजाया आरो BPFखौ सापर्ट खालामदों। बेफोरो जाहोनाय बेनिफ्राय बिसायख'थिनि आगोल बिथांमोना साख्रि होसावलाबायबाय। साख्रि होनायावबो खुनु सिस्टेम गैया। थांनाय बोसोराव 10खन कलेजखौ गभर्नमेन्ट खालामबाय होननानै प्रभिन्सियेल खालामनानै बिथांमोना फोसावबाय, नाथाय बेबो भुवा। बिथांमोना टेटनि साख्रि होनायनि बाथ्रा, टेटनि थाखाय गोबांथार एमप्लय खालामदों, नाथाय बेबो फाइनान्सियेल दाबो एप्रुभेल गैया। नाथाय बिथांमोननो बेथन होनायनि सिस्टेम खालामदों। बे बेथन होनाया सरकारि खरन नंगौ नङा, ट्रेजारि बेस नंगौ नङा, बेबो रायजो राजानि थाखाय मोनसे सोंलु जानानै दङ। फरेस्टनि साख्रि होदों, नाथाय बेबो NOC गैया, फाइनान्सियेल एप्रुभेल नांगौ, बेबो गैया। दा बेबायदि मावनायफोरा रायजो राजा बड'लेण्डनि रायजो राजानि थाखाय मोनसे गिख्रंनाय थासारि लाबोदों आरो बे सिस्टेम गैयि बे सरकारा बे दोलोआ मा खालामनो हागौ बेनि मोनसे गिनायमोन। दा समावहाय BPF बा पावाराव फैदों आरो BPFनि सायाव मोनसे गोथौ फोथायथि दङ। जेबो गैथारामोन, बेनि थाखाय स्ट्राक्चार खालामनानैहाय BTCखौ फर्म खालामदों। बिनि उनावहाय BTCखौ दांनाय बिलिरनाय गावनि खालामनो नागिरो आरो बे क'क्राझारावनो बड'लेण्डनि जौगाखांनायनि साननाय हनायखौ बानायजोबनायनि सिस्टेमा जादोंमोन 2020 मायथाइसिम 2003 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिमाव मोनसे गोसोम फैसालिजों खोख्लबनाय मोनसे हालाम होननानै बुंनांगोन, एरेन्जमेन्ट होनना बुंनांगोन, ब्लेक चेप्टार बियो। मानो होनना बुङोब्ला बे सम खोन्दोआव बड'लेण्डआव जेबो दानलाय सुलायनाय नांलायनाय खमलायनाय गैया होननानै बुंनाय जादोंब्लाबो, नाथाय बे डेभेलपमेन्टनि प्रसेस एबा जोंनि हारि जौगाखांनायनि जेनाखि सिस्टेम बेयो जोबोद आलाय जाब्रे अबस्था दंमोन। दिनै गोदान मिजिं लानानै रायजो राजाफोरा बेखायनो जै मै होलायनानै दोलै नोगोरै फैनानै भट होदों आरो हालामुलारिनि दैदेननाय BPFखौ सरकारारिनि खाबुखौ खालामना होदों। जोङो उन समाव फैबाय थागोन। दा समावहाय गासै 40टा बियाबनि थाखाय 40टा MCLA फोसावनाय जाबाय बिसायख'थि आय'गनिफ्राय आरो बे लेखा BPFआ 29था मोनदों, BJPआ मोनबा, UPPLआ मोनसेनि मासेयाव देरहादों। गासै बे देरहानायफोरनि मुंखौ जोंनि बड'लेण्ड टेलिभिजननि स्क्रिनाव नुनो मोनगोन साफा। दा बे समावहाय नोंथांमोननो
मोनसे फोसावनायनि गेजेरजों जोंनि बे फोसावदिनायखौ फोजोबनो नागिरदों जे गसाइगावनि श्रीरामपुराव थानाय जिनाखि नन एसटि बियाब बेनि जिनाखि गुलाय गुजाय बेनि सायाव तदन्त खालामनो आरो बेखौ बिसायख'थिखौ खुंफिननांगौ होननानै दाबिनाय जाफुगासिनो दङ आरो बे दाबिनायखौ बिथा लानानैहाय श्रीरामपुरनि बिपिएफनि बिजाथि मकलेश्वर आहमेद बिथाङा कर्ट फारसे थांनो नागिरदों बिब्दिनो जगदीश सरकार मुदिबारि बियाबनि बिथाङाबो फोसावजाखानाय हिसाबैहाय बिथाङा मानो दा जेननायाव फैनांगौ रिकाउन्टिंखौ बिथाङा एक्सेप्ट खालामनो हाया होननानै बुंनाय जादों दा बैफोर बिथिङा मोनसे आख' फाख' थासारि लाबोगोन नामा एबा मा जानो हागौ बेनि मोनसे सानलाय हलाय जागासिनो दङ आरो बे बिथिङावहाय दा समनि आसाम सरकारखौ रायजो राजाफ्रा गुरै खालामनो नागिरो जे बे बिसायख'थिनि बेलायावहाय जाहाथे हस्तक्षेप खालामनाय जाया बेखिनि फोसावनायनि गेजेरजों आबुं बिसायख'थिनि हाबाफारि जोबनाय खालामनायनि थाखाय रायजो राजानिसिम जोबोरैनो गोजोननाय बावहरदों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि एग्जिट पलआ जे रोखायै आबुं महर मोनबाय बिनि थाखाय खामानि मावनाय बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गासै ग्रासरुट लेभेलनि रिपर्टार्सफोर लोगोसे मावफारियाफोर आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि अनसायगिरिफोर बड'लेण्ड इंखं टेलिभिसननो सुलुं हरनायमोन लोगोसे रायजो राजा आरो दा समाव देरहाबोनाय गासै बड'लेण्डनि MCLA बयनिसिमबो गाहाम अनसायनाय आरो हामलायनाय बावहरबाय गोजोन्थों खुलुमबाय।